So guys, good evening. The 6:50 जाबाय दानि खेबसे आं लाइभ होदोंमोन but due to जे रोड portrait खालामनाय आरो landscape थायोना बेवहाय प्रब्लेम जानानै आङो भिडिअखौ इन खालामफिननो गोनां जाबाय आरो माखासे भिउबो जाबायमोन सरि माखासे मानसिफ्रा इन्टाराप्ट जाबाय टाइमनि थाखाय ओमफ्राय फार्स्टलि आं दिनै बेवहाय सावरायगोन जोंहा भेक्सिन मोननाय ओमफ्राय जे मोनसे भेक्सिन मोनबाय होनना बुंदों कर'ना भाइरासनि जे मानसिफ्रा गोबां दायो दावराव जागासिनो दं फुरा बुहुमावनो भेक्सिन मोननाय आं बिनि सोमोन्दै भेक्सिननि सोमोन्दै माने सावरायगोन जे आमेरिकायाव जे भेक्सिन मोनबाय नङा होमबा मर्डाना होनना बुंनाय गासै साबेसे भिउ जाखो 58 82 अके स' बेवहाय गासै भेक्सिन मोननाया बाथ्राया एसे सैथो बायदियानो होनना बुंजायो बाट बेवहाय जों ट्रुलि बेखौ जोङो दासिमबो रिजाल्ट मोनजोबाखै स' आं बाथ्राखौ मोजाङै थ'खौ खोन्थानि बियो इउ एस ए आव मोनदों मर्डाना फार्मासिउटिकेल कम्पानियावहाय मोननाय जादों बेखौ जानुवारिनिफ्रायनो बेखौ ट्रिटमेन्ट खालामगासिनो दंमोन आंबो माखासे बै समावहाय माखासे नोंथांमोननो सिगाङाव खोन्थागासिनो दंमोन नङा होमबा फार्मासिउटिकेल कम्पानिफ्रा माखासे मोनसे बिनि सायावहाय रिसार्च खालामगासिनो दङ नङा होमबा थ' दायो बिनि रिजाल्टआ मोनहां जागासिनो दं लोगोफोर दायो गासै 45 सुबुंनि देहायाव बेखौ ट्रिटमेन्ट खालामनाय जादों हेल्दी बेबो दै बेराम जायफोरनाव दङआनो जा आरो बिनि गेजेराव बे ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय गोबां मानसिफ्रा राजि मानो होनबा जायफोर मानसिफ्रा बेमार जाबाबो मुलि जाबाबो हामला बैफोरबायदि सुबुंफ्रा नैबे गोदान मुलिजों हामगोन नामा साननानै बिथांमोना रेडि आरोना बे टेस्टनि थाखाय माने ओरैबायदि बुंनो गोनां जायाखै सोर टेस्ट खालामगोन बे नैबे मेडिसिनजों बेफोरबायदि बुंनो गोनां जायाखै जाहैदों जे बे फार्मासिउटिकेल कम्पानिनि मालिका नङा होमबा स' बे इउ.एस.ए आवहायनो बे मोनसे कम्पानिनि नामा मर्डाना ना मा होनदोंमोनथाय बियो जायखिजाया फार्मासिउटिकेल कम्पानिनिफ्राय आरो बिनि गेजेरावहाय बे 45 सुबुंनि देहायाव बेखौ ट्रिट खालामनाय जादों आरो बिनि गेजेराव हामदों ओमफ्राय दायो 600 सुबुंनि देहायाव ट्रिट खालामनाय जागोन गासै 600 मिथिबायना 600 सुबुंनि देहायाव ट्रिट खालामनाय जागोन जुदि बेयाव हामबाय होनबाथाय जाखाबाय आरोना स' होनबाथाय बिनि गेजेराव बे सेकेन्ड फेजआव थांबावगोन आरोना स' रदे गासै बिनि गेजेरावबो Moderna, a pharmaceutical company in America, has received a successful coronavirus vaccine in the discovery of the corona vaccine होनना बुंदों स' होमबा फाइनेलि जोंनाव भेक्सिना फैहां जागासिनो दङ बाट बेसेबांसिम माला सफैगोन गोबां मानसिफ्रा आंखौ कमेन्ट होदों थेंक इउ स' माच गाइस लाइभ थानायनि थाखाय माखासे इम्पर्टेन्ट जों बाथ्रा बेवहाय सावरायनाय जागोन मिथिबायना लासै नोंथांमोना दैज' थाबानो जाबाय स' 45 सुबुंखौ माने बेवहाय मा होनोमोनलाय टेस्ट खालामनाय जादों 45 सुबुंनि देहाखौ मोजाङैनो बेवहाय रैखाथियै माने फाहामनो हानाय जादों बेखौ नायनो हानाय जादों ट्रायलाव एबार गासैहाय 45नि गेजेराव एबार 600खौ होगोन होननानै बुंदों स' बिनि गेजेरावहायबो गोबां जायगायावबो भेक्सिन ओंखारदों होननानै बुंदों जेरै हमना ला एन्टिबडिसनि नामफोरा जेरै B38 H4 B5 H2 बेफोरबो मोनब्रै डट लानांगौ होनना बुंदों मोनब्रै माने दस लानांगौ होनना बुंदों मोनब्रै खेबब्रै लानांगोन होनना बुंदों अब्लासो हामनो हागोन बे माखासे गोबां आरो बिदिनो आरो ओंखारबावदों जेरै हमना ला आट्रेक्स इउनिभार्सिटि अफ दि नेदारलेण्ड नेम इन दिस एन्टिबडि 47D11 बेफोरबायदि ओंखारगासिनो दं बाट फाइनेलि जोंनि आखायाव जे बे मोनथारबाय दासिम ओंखारथ'वाखै बाट एसे रिजाल्ट ओंखारबोगासिनो दङ इसोरनाव बेखौनो जोङो आरज गाबज्रियो कि मोनथों थाबैनो नङा होमबा स' बिनि गेजेरावहाय जों सावरायगोन फार्स्टलि सेकेन्डआवहाय फार्स्टआव जोङो भेक्सिन ओंखारनायनि सोमोन्दै सावरायबाय जे भेक्सिना दायो ओंखारहांगासिनो दङ बा फाइनेलि रिजाल्टआव मोनहांगासिनो दं बाट एबार सेकेन्ड फेज दंबावो बेखौ जुनाव सरि दा मा मोनलाय मेना मे जुन जुलाइआवहाय टेस्ट खालामगोन ना जुनाव टेस्ट खालामगोन होनना बुंदों बे खांनायनि उनावहाय फाइनेलि जोंनाव रिजाल्टआ सफैगोन आरोना ओमफ्राय गाइस दा रदै आं मोनसेबाव खोन्थानि नोंथांमोननि सिगाङावहाय हाउ टु ट्रायल एन्ड एक्सपार्ट दोनदो बेनि जाय मेडिसिन दिरुनग्राना बिनि सिइअआ जाबाय स्टेफेन भेन्सेल जाय बुंदोंमोन ना दा भेक्सिन दिरुनदों आमेरिकायाव बिनि सिइअ माने चिफ एजुकेटिभ अफिसार बेनो जाबाय स्टेफेन भेन्सेल बुंदों बे एन्टिबडिस आरो बिनि गेजेराव बे माने जाय भाइरासआ हाबनाय लोगो लोगोनो मानसिनि मोदोमाव हाबनाय लोगो लोगोनो बारायलाङो नङा होमबा हां लानायनि प्रब्लेम गुजुनायनि प्रब्लेम ओमफ्राय खर' सानायनि प्रब्लेम बेमार जानायनि प्रब्लेम बेखौ स्टप खालामो होननानै बुंदों बे भाइरासजों लोगोसे आरो लोगो लोगोनो सानसेनि गेजेरावनो हामोबो होनना बुंदों मिथिबायना ओमफ्राय बिनि गेजेराव गोबां मोजां खौराङानो होनजायो बेफोरखौ रदै लोगोफोर आं माखासे नोंथांमोननो सायख' होलांबाय थागोन नोंथांमोना लाइभ थाबानो जाबाय आं माखासे बाथ्राखौ खोन्थालांबाय थागोन बिनि गेजेरावहाय नोंथांमोना इउर हम टाउन नेम दा अबेनिफ्राय मा सावरायदों अके स' गाइस
धेमाजि डिस्ट्रिक्ट बा सिलापथारावहाय दिनैनि दिनावहाय सासे गोथै सह'खौ रेप खालामदों। गोबां दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा? सासे मानसिया बेबो एसे बैसो गोनाङानो मानसिया। ओमफ्राय बे गोथैखौ फबनायनिफ्राय बोखारनानै रेप खालामदों। मा जाहोननि थाखाय रेप खालामखो? इसेबां लाजिनांथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव। फार्स्ट टाइम जों खोनाबाय जोंनि आसामावहाय सासे गोथै सह'खौ, सासे गोथै सह' आइजोखौ बोखारनानै जे बेखौ रेप खालामनाय। अ माय गड, जोंनि बर' हारिनि गेजेरावनो गासिबो मानो बेफोरबायदि जाथाय सोरजियो बा माने जायो आं मिथिनो रोंला। माबा मोनसे बेनाव थिरांथा दंमोन नामा? मा मोनसे जानांगौ दंमोन नामा? आं बेखौ बड'लेण्ड रादाबनिफ्रायसो नुदों। गोबां दुखुनांथाव बाथ्रा कि माने सोमोनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा आथिखालाव कर'ना भाइरासनि थाखाय हादोराव गोबां दावराव दावसि जानाय समावनो जे सासे गोथै सह'खौ बोखारनानै सासे मानसिया रेप खालामनाय। गोबां दुखुनांथाव बाथ्रा। थेंक इउ स' माच। बेफोरबायदि रिजाल्ट जोंनि बर' हारिखौ फाननायनि थाखाय बे मानसिखौ आं गोबां धन्यबाद आरो गोबां एकदमबारे नङा होमबा? स' बेखौ पानिसमेन्टआथ' पुलिसाथ' होखासिगोनानो आरो रायजो राजाफ्रा बेखौ पानिसमेन्ट होखाबायानो जानांगौ आं सानो। ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जोंहा बिस्वजित दैमारि सारा मोनसे लेटार हरदों। सोरनो मिथिगौ ना? आं खोन्थानि नोंथांमोननो। अजय श्री अजय कुमार बाल्ला, मिथिबायना? हम सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ इन्डिया। बेनो मोनसे लेटार हरदों। बे लेटारानो जाहैबाय कि ओरै हमना नङा होमबा? 10 इयार्स बैसो गथ'फोरनि बेल' माने 10 इयार्सनि गाहायनि जेसेबांखिनि गथ'फोर बिसोरखौ बाहेरायाव लानानै बेरायनो मोना। बे मोनसे लकडाउननि रुल नङा होमबा? आरो बिनि गेजेराव 65 इयार्स एबभनि मानसिफ्रा बाहेरायाव थांनो मोना नङा होमबा? स' बेबायदिनो एसेन्टियेल रिक्वायरमेन्ट एक्सेप्ट फर अल्स' मिटिङावबो नङा, माने एसेन्टियेल रिक्वायरमेन्ट जेरै हस्पिटालाव थांनाय, माबा मोनसे मेडिसिन लायनाय नङा होमबा? माबा मोनसे बेमार जानाय स' लोगो लोगो लांनाय हस्पिटालाव लांनाय बेफोरबायदि। स' बेफोरबायदि जाय जाथाय जायागारानो जुदि बाहेरायाव ओंखारोब्ला बेवहाय लकडाउननि मोनसे रुलखौ ब्रेक खालामनाय जागोन, मिथिबायना लोगोफोर? स' बे हिसाबै जोंहा माने बेवहाय नै जोंहा र' दे सरि गाइस, नोंसोर नुगोना नुवाखैथाय? नुवासै बायदि मोनबाय आङो। स' नै आं नोंनो देखाय सानदोंमोन, नोंसोर नुवासै। स' बेवहाय लिरदों बेयो दिनै 19 मे। ओमफ्राय माने बेवहाय कनफिउजन होननानै बुंदों जे जोंहा आसाम गभर्नर, जोंहा आसाम गभर्नरा बेवहाय बेरायफैदोंमोन क'क्राझारावहाय। स' बियोथ' 65 इयार्सनि गोजौआवहाय बिराद गोजौबावसो, बिराद गोजौ एकदमबारे। स' बियो माने क'क्राझाराव बेरायफैनायनि थाखाय मोनसे लेटार हरदों जे माब्रै 65 इयार्सनि गोजौनि मानसिफ्रा जुदि बेरायनोनो मोनाब्ला माब्रै हिसाबै बे गभर्नरा रुलखौ ब्रेक खालामखो? गभर्नर जानानै माब्रै रुल ब्रेक खालामखो? बे हिसाबै मोनसे नैबे जोंहा बिस्वजित दैमारि सारा बा एमपिआ, रायजो सभा एमपि बिस्वजित दैमारि सारा मोनसे लेटार हरदों। सोरनो? अजय कुमार बाल्ला, हम सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ इन्डियानो, मिथिबायना? माने 65 इयार्स माने एबभआ जुदि बेरायनो मोनाब्ला बा फैनोनो मिथिङावबाबो फैनोनो मोनाब्ला, मोनसे एसेन्टियेल रिक्वायरमेन्ट नङाबा बा हस्पिटाल नङाब्ला बा बोरैहाय फैनो मोनखो बेलाय? स' मोनसे कुइसन आरोना, बोरै रुलखौ ब्रेक खालामखो गभर्नर जानानै, मिथिबायना? बेबायदि मोनसे सिस्टेम आरोना। ओमफ्राय बिनि गेजेराव माखासे लकडाउननि गेजेराव दा लकडाउन 4 जाबाय नङा होमबा? लकडाउन 4नि माखासे गाइडलाइन्सआ जाबाय गासिबो दा बिथिंसाव दायो सेन्ट्रेलनिफ्राय खम जासिगोन, गासिबो माने स्टेटनिफ्राय जासिगोन। स्टेटनिफ्राय मा माने अबे जायगायावहाय लकडाउन खालामनांगौ स्ट्रिक्टलि, अबे जायगायाव ग्रिन जन होनांगौ बा अबे जायगायाव अरेन्ज जन होनांगौ, अबे जायगायाव रेड जन होनांगौ, बेबायदिखौ डिसिसनखौ आसाम स्टेटनि माने आसाम माने स्टेट माने गभर्नमेन्टनिफ्राय लानाय जासिगोन। आसामल' नङा, पान्जाबानो जा गुबुन जायगायानो जा, ओरैनो टिल माबासिम जाबाय नामा? मे 31 सिम। दाथ' मेनि दिनै 19 मे, ओमफ्राय 31 मेसिम जाबाय आरो बारायनोबो हागौदां। आरो जोंनि आसामाव गोबां बारानिफ्राय बारा मोननो हागासिनो दङ, कर'ना भाइरासआ एफेक्ट जागासिनो दङ। इसोरनियाव आं नोंथांमोनखौ बिराद रिक्वेस्ट खालामो, प्लिज जे भेक्सिन मोनहां जादों होननानै खुसि जालाबायनानै बाहेरायाव ओंखारलाबायनाङा। गोबां गिख्रंथाव बाथ्रा बियो। आंबो साननो गोनां, नोंथाङाबो साननो गोनां। नोङो जेब्ला ओंखारगोन आरो बेनि गेजेरावहाय मास्क गानथार, आरो बेनि गेजेराव आखायाव ग्लाभ्स गाननो हायोबा ग्लाभ्स गानथार, जुथा लंपेन्टखौ गाननाय लोगो लोगो बाहेरायाव माने बाहेरायाव दोन आरो डाइरेक्टलि माने
मा होनोमोनलाय न' सिं गारना मायाव फैदों सोरनिबा जुमुदै बा सोरबा खुदै गारनाय समावनो बेनि बिलाइ माने मा होनोमोनलाय सरि खुदैनि जाय एसे एनै माबा थायोना नङा होमबा रेजें खुदैनो एखेबारे गावफ्रेलाबायनाय नङा होमबा स' बेफोरो नोंनाव नोंनि आथिङाव बा नोंनि मोदोमाव नांफैनाय गस्लाफ्राव बा नांफैनाय स' बिनि थाखायनो न'आव डाइरेक्ट दासो जुथाफोरखौ बाहेरायाव खुनानै डाइरेक्टलि दुगैदो बास क्लिन जाबानो जाबाय अके गाइस आरो माखासे बाथ्रा बुंबावनि जेरै हमना ला सिगाङावहाय मार्केट प्लेस सिनेमा हल्स शपिं मल्स जिम बेफोरबो खुलियाखै ना बुंदों बेफोर दाबो बन्द'आनो जागोन बाट स्कुलफ्रा एसे खुलिगोन बायदि बेवहाय बुंदों अल मेट्र' रेल सार्भिस स्कुल कलेज हटेल्स रेस्टुरेन्ट विल कन्टिनिउ टु रिमाइन शार्ट माने बे कन्टिनिउ जागोन बायदि होनदों आरोना बेखौ दायो दाथ' खुलिनायानो जाबाय बाजाराथ' मार्केटफ्राव थाङोब्ला दायो मैगं थाइगं बायनाय बाट जोंसो गिनांगौ नङा होमबा जोंसो गिनांगौ लोगोफोर जों मानो थाखाय गिनांगौ होनोब्ला बेबा बबे जायगायाव थांदों बबे जायगानिफ्राय मैगं कालेक्ट खालामना लाबोदों बिसोरथ' बिजनेसनि थाखाय बेखौ गोनांथि स' USA नि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ बुंदों हु माने वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसन हु वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसन बिथांनि जायफोर डिपार्टमेन्ट बिथाङाव जायफोर दैदेनगिरि बिथांमोना पापेट अफ चाइना होननानै बुंदों पापेट माने बे फुटला माने चाइनानि फुटला रबट सिस्टेम हमना ला रबट सिस्टेम जेरै कन्ट्रलार थायो नङा होमबा रबटआव कन्ट्रलार थाया होनबा जेरै आङो है बेवहाय आं बेखौ थाबायहोनो होनना बुंबानो थाबायहोनाय है बेखौ आङो मोसाहोनो होनबानो मोसाहोनाय स' बेबायदिनो पापेट अफ चाइना होननानै बुंदों सोर डनाल्ड ट्राम्प USA नि प्रेसिडेन्टआ सोरखौ होनदों हु डिपार्टमेन्ट माने वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसनखौ मा होनदों पापेट अफ चाइना गोबां गेदेर बाथ्रा बुंदों बाट बिथाङा वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसनबो गोबां माखासे माने डनेसनबो होखांबाय बिथाङा स' जोंनि गेदेरसिन जाथाया जाहैबाय कि नैबे कर'ना भाइरासनि गेजेरावबो जे लाजिनांथाव खामानि मावदों बे लाजिनांथाव खामानियानो जाबाय रेप खालामनाय जे उन्दै समाव माने सरि जाय मानसिया थैबाय आरो बिनि गेजेरावहाय फबखाबाय बे फबनाय मानसिखौनो बोखांनानै बेखौ मा खालामबाय रेप खालामबाय अ माय गड लाजिनांथाव बाथ्रा नङा होमबा आरो बेबो जोंनि बर' हारिनि गेजेरावसो मोननाय ना मानसिफ्रा ओरैनो गावजों गाव दायो मानसिफ्रा रस्ट खालामो नङा होमबा बिराद गाज्रि बा रस्ट खालामनाय नङा होमबा बेफोरबायदि सोलिगासिनो दं दायो नङा होमबा बेबो जाबाय इउटुब आरो बिनि गेजेरावहाय मा होनोबा टिकटक आरो लोगोसे नै जोंना दा बर'नि गेजेरावहाय माने कर'ना भाइरासबो मोनजेनबाय आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय रेप खालामनाय गोथै माने फबनाय हा सिङाव फबनायखौनो बोखारनानै रेप खालामनाय आरो नै दा कर'ना भाइरास आरो बिनि गेजेराव गावजों गाव पलिटिकेल दावराव दावसि अ माय गड बेफोरखौ नायोब्ला मा दावराव खर'आनो गुदुं जाजोबो ना फेसबुकाव ओंखारोब्ला ससियेल मिडियाआव ओंखारोब्ला एकदमबारे खर'फ्रानो मा जागोन मोनो बेफोर गासै बिथिङाव मोनसेल' नंबावा बेबो हाजार गोथैखौनो बगरनानै रेप खालामनाय बा पलिटिकेलाव गावजों गाव दावराव दावसि खालामनाय कर'ना भाइरासनि गिनाय बाहेरायाव ओंखारबानो माखौ जागोन माखौ लोंगोन माबा मोनसे लायबाब्लाबो जानो खायसे मानसि माइरं बायाबाबो माबानो हाया आरो बिनि गेजेरावहाय इउटुबजों टिकटकजों दावराव जालायनाय पलिटिकेलनि आरो माबा मोनसे सोरबा ओंखारबा माबा मोनसे सोरबा दावराव जानाय नांलायनाय खमलायनाय नङा होमबा गोबां माने खर'आनो गुदुं जाजोबो आरोना जेब्ला नों ससियेल मिडियाआव ओंखारो मिथिबाय नोंथांमोना माबायदि मोनदों आं बेखौ मिथिया आंबो सानो नोंथांमोना बेफोरबायदि मोनदों जानांगौ जे बाहेरायाव ओंखारोब्ला जे मा बायनो आलुआनो बाय पियासानो बाय बानलुआनो बाय बिराद दाम जाबावबायसो मिथिबायना बिराद दाम आं दहाय मोनसे थाव लायनो थांदों बे थावआनो बेसेबां मिथिबायना 90 थाखा आधा लिटारावनो 90 थाखा उनावहाय आङो माने नांलायनो बानानै मानो बानानै 80 रुपिसावनो बे थावखौ लाबोबाय मिथिबाय 80 रुपिसाव आरो बिनि उनावहाय मा मिथिगौना सरि मा होनोमोनलाय मा बुस्थु लाबोदोंमोन आं दहाय मोनसे बुस्थु लाबोदोंमोन आङो सरि दे गाइस जास्ट वेट आं मा बुस्थु लाबोदोंमोन थाव लाबोदोंमोन दावदै कार्टन माने कार्टन नङा आरो प्लेट बे दावदै प्लेटआ 30टा थायो नङा होमबा बे प्लेट लाबोदोंमोन आङो बेनो 250 रुपिस 140 130आवनो मोनो प्लेटआव बेनो 250 रुपिस बा ओरैबायदि दाम बारायदोंना हागौमानि स' आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो आंथ' डाइरेक्टलि बेयो दामाव लाबोखायाखै आंथ' 135आवसो लाबोबाय बाट आंखौ बुंदोंमोन बाट आं बेखौ बुंनानै डाइरेक्टलि पुलिस लिंहरनांगौ नामा पुलिस लिंहरनांगौ नामा मा अबेनि दाम बाराय अबेनि प्राइस होननानैबो आं बुंबाय ओमफ्राय गिनानै 135 रुपिसाव हरबाय ओमफ्राय थावखौ 90निफ्राय 80 रुपिसाव हरबाय आरोना स' बेफोरबायदि आरोना लोगोफोर
ओमफ्राय माखासे मानसिफ्रा गोबां कमेन्ट हरदों आं दानाबा एसे कमेन्टखौ रिड खालामनि लोगोफोर गोबां कमेन्ट हरबाय माथो बा फेल' ब्रादार मा मोजां दङ थेंक इउ सो माच आदा जों माला थांनो मोनगोन बोरा बेंगलर टु आसाम लोगोफोर आसामाव फैनो जायफोर गोसो जादों बिथांमोनखौ आं बुंदों 1077 आव कल खालामनानै माखासे खौरांफोरखौ इनफरमेसन लाबानो जाबाय आरो बिनि गेजेरावहाय लोगोसे नोंथांमोना कल खालामनानै सोंहरबानो जाबाय कि माला ट्रेन गाखोनो मोनगोन ओरैनोथ' आं बुंदों बै मोनसे खेबसे लाइभ होदोंमोन ना मोनसे बे लाइभआवहाय भिडिअ मोनसे आपल'ड लाइभ नङा एक्चुअलि बे दा जेरै आं लाइभ होदों बेबायदि नङा बै समावहाय जेब्ला आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअ बानायना होदोंमोन कि 30टा ट्रेन बेयावहाय थांलाय फैलाय होदोंमोन नङा होमबा 30टा ट्रेन बे जाबाय आसामनिफ्रायबो थांगोन आरो बिनि गेजेरावहाय दिल्लीनिफ्राय फैगोन माने दिल्ली मेन सेन्टार होदोंमोन ना दिल्ली मेन सेन्टार स' बेबायदिनो नोंथांमोना जुदि बेंगलराव दंबा बेंगलरनि मोनसे सेन्टार बिनिफ्राय ट्रेन खारनो होदों बे ट्रेनाव गाखोनानै नोंथांमोना डाइरेक्टलि दिल्लीसिम फैनो हागोन दिल्लीनिफ्राय नोंथांमोना डिब्रुगड़ ट्रेनजों फैनो हागोन माने डिब्रुगड़सिम खारनाय ट्रेनजों फैनो हागोन एक्चुअलि बेवहाय स्पेशल ट्रेन होदों बे स्पेशल ट्रेनखौ नोंथांमोना कालेक्ट खालामना ला इनफरमेसन कालेक्ट खालामना ला मायाव कल खालामनांगौ नोंथांमोना 1077 आव कल खालामबानो जाबाय बेयाव इनफरमेसनखौ कालेक्ट खालामना ला जुदि बेलेग नाम्बारफ्राव हेल्पलाइन नाम्बारफ्राव जुदि कल खालामनायाव नोंथांमोननि कलखौ रिसिभ खालामाखैब्ला आरो नोंथांमोननो मोजां इनफरमेसन हराखैब्ला आरो आं बेसिकेलि बै सुबुंफोरखौ बुंनो सानदों जाय मानसिफ्रा आसामनि बाहेराव माइग्रेन्टस वार्कार जाना दं बिथांमोना जे बास गावबागाव रिजार्भ लादों आं बिनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनि कि जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदोंमोन बे समाव पासनि रिक्वायर गैया माने नो पास रिक्वायर टु एन्ट्रि इन आसाम जास्ट फैदो फैनानै बिनि गेजेराव नोंथांमोना इनफर्म खालाम जों ओरैबायदि फैदों बास लानानै आरामसे फैदो बाट खोथाया जाहैबाय कि खायसे बै जाय जायगायाव बास रिजार्भ लादों बै जायगानिफ्राय बिथांमोना पासनि गोनांथि बा पुलिसफोरा दैथायहरनो नागिरा स' नोंथांमोना पुलिसजों कन्टेक्ट खालाम 1077 आवहाय कल खालामनानै आरो पुलिसनि माखासे गोबां नाम्बार दङ बेयावहाय कल खालामनानै नोंथांमोना हेल्पलाइन नाम्बारखौ बेयावहाय कल खालामनानै नोंथांमोना इनफर्म खालामहर आरो बिथांमोनाबो बेखौनो बाथ्राखौ बुंगोन आरो जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायावबो जुदि नों जाय जायगानिफ्राय गारि लानानै रिजार्भ लानानै फैनो नागिरदों बिथांमोना जुदि मानियाखैबा बिसोरजों कन्टेक्ट खालामनानै रायज्लायहो बेखौ एसे एनैबाबो नोंथांमोना खस्थ'खौ खालामनांगोन डिसि अफिसाव थांनानै मोजां रायज्लायहैथां मिथिबायना डिसि अफिसाव डेपुटि कमिशनार अफिसाव आरो बिनि गेजेरावहाय पुलिस बेफोरावबो थांनानै रायज्लायहैबानो जाबाय एसपि अफिसफ्राव थांनानै स' गासिबो बिथिङाव नोंथांमोना खस्थ' खालामनांगोन जेब्लासिम नोंथांमोना बिसिम फैनो नाजानायावहाय जेब्लासिम नोंथांमोना फुलफिल कमप्लिट जाया बेखौथ' खस्थ'खौथ' खालामखानांगोन लोगोफोर स' आरो बिनि गेजेरावहाय आं बेखौनो बांसिन दुखुखौ फोरमायनो सानदों कि लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव एसेबां जे अयनाय सुबुं ओंखारद्रायबायना जे गोथै सहखौ देहाखौ बोखारनानै दिखांनानै रेप खालामनाय दिमाग what is that oh my god जोंनि बर' हारिनियावसो मानो बेफोरबायदि गाइस गोबां मानसिफोरा आंनो कमेन्ट्स हरदों हाउ आर इउ ब्रादार थेंक इउ सो माच सोंनायनि थाखाय आं माबोरै दं आं मोजाङैनो दं लोगोफोर मोजां ना खबरफ्रा बुंदों मोजाङानो ओमफ्राय हे बड'लेण्ड हिर' होनना बुंदों एकेन बिटिवाइ होनना बुंदों थेंक इउ सो माच मुम्बाइनिफ्राय माला ट्रेन खारगोन स्पेशल ट्रेन होदों लोगोफोर स्पेशल ट्रेन बेवहाय खुनु डाइरेक्टलि माने जेरै सिगाङाव माने मा होनोमोनलाय रिजार्भेसन ट्रेन खारोमोन बेफोरबायदि गैया जेरै एसि ट्रेन बायदिसिना माबा माबि ट्रेन खारोमोन ना जेरै कन्टिनिउस ट्रेन खारबाय थानाय सिगाङावहाय नङा होमबा बेबायदि ट्रेनखौनो होथ'नाय जाथ'खायाखै होगोनसो बाट दायो नोंथांमोननि सिगाङाव लकडाउन 4.0 आवहाय गाइडलाइन्स होनाय मथे ट्रेन स्कुल गासिबो खुलिगोन होननानै बुंदों बाट दासिमबो जाथ'वाखैब्ला नोंथांमोना बे रुलखौनो फल' खालामनांगोन आं जिखौ बुंदों कि नोंथांमोना बास रिजार्भ लादोंबा खायसे मानसिफ्रा पान्जाबनिफ्राय साइकेलजोंनो फैदों आरे बड'लेण्ड हिर'फोर नोंथांमोना मोजां फै आं नोंथांमोनखौ मोनसे बुंनो सानो खोथा नोंथांमोना वाव साइकेलजों फैनो नागिरदों बे बाथ्राया नोंथांमोना मोजां फैबानो जाबाय जायगाफ्राव उन्दुनायफ्रा मोजाङै हुसारि उन्दु जाला माला जायगाफ्राव उन्दुनाङा दाबायदियाव मोसा मुफुर ओमफ्राय बिनि गेजेराव मा होनोमोनलाय लायन मा होनोमोनलाय सिंह बा मा मोनसे सिंहथ' नङा लिअ'नाफार्ट मोनसे दंना निउसाव आं दाख्लैसो नुदों लिअ'नाफार्ट बेफोरो जाला मोनला एखेबारे बेरायलाबायो लांदां जायगायावहाय मिथिबायना सानावनो बेरायनानै माबायो अरो जानो नागिरो मानसिखौ लांनो नागिरो स' बेफोरनिफ्राय एसे जानगाराव एसे साबधान था मिथिबाय कर'ना भाइरासआथ' मा डाइरेक्टलि एखेबारे बिसोरनो नोंसोरखौ एखेबारे एटेक खालामगोन मिथिबायना स' ओंखायनो हरफ्राव एसे मोजां साबधानै उन्दु बड'लेण्ड हिर'फोर मिथिबायना बड'लेण्ड हिर'फोर नोंथांमोना आसामसिम सहैबानो जाबाय आसामसिम सहैनाय लोगो लोगोनो पुलिसनि रिपर्ट होबानो जाबाय क्वारेन्टाइन था मोजाङै खिला जाला हासुला गासिबो क्वारेन्टाइन मोजाङै डिसिप्लिन खालाम जाहाथे नोंथांमोननि खिनाय हासुनायाव थाम्फै बायनानै बे थाम्फैया गुबुननिसिम सहैया अके
जितेन सुतिया टाइटेला बर' नङा सार अबर' सार अके टाइटेलाथ' बर' होदोंमोन ना नङा होमबा टाइटेला बर' होदोंमोन दायो मानसिफ्रा बेवहाय बर' होनानै दा बर' होदोंमोन दा बर' बिदि होननायखायथ' बर' सानबाय मानसिफ्रा दायो हाय ब्र' केरालानिफ्राय ट्रेन माला खारगोन केरालानिफ्राय माला ट्रेन खारगोन आंनाव सोंदों नङा होमबा केरालानिफ्राय माला ट्रेन खारगोन बेफोर गासिबो गाइडलाइन्स होनाय दंजोबखायो मिथिबायना लोगोफोर आं बुंबाय गले गले 1077 कल खालाम मिथिबायना 1077 कल खालाम आरो बिनि गेजेराव स्पेशल ट्रेन हरनाय जादों डाइरेक्टलि जोंहा आबसुनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिखौबो नोंथांमोना कल खालाम सेन्ट्रेलाव कल खालाम आं आबसुनि नाम्बार हेल्पलाइन नाम्बारबो होदोंमोन नोंथांमोननो आरो बड'लेण्डनि जाय हेल्पलाइन नाम्बार माखासे बानायना होदोंमोन बिस्वजित सारमोना बेयावबो कल खालामना सोंहर मिथिबायना नोंथांमोना बिसोर सरकारजों जुरिक्त थायो बिथांमोना सरकारजों एभ्रि टाइम माने एट्रेक्टआव थायो मिथिबायना एटेचआव थायो डमिन मोसाहारि बाहेराय थानायनि रायखौ माबोला होगोन एबा डमिन मोसाहारि बाहेरायाव थानायनि रायखौ माबोला होगोन आं नोंथांनि बुंनाय बाथ्राखौनो बुजियासै लोगोफोर आं नोंथांनि बुंनाय बाथ्राखौनो बुजियासै स' लोगोफोर बेनो कि कर'ना भाइरासनि एन्टिडट ओंखारनायखौथ' गोबां होनगासिनो दङ दा बेवहाय बुंदों व्हाट आर दि नेम अफ दिस एन्टिबडिसबो ओंखारदों होनना बुंदों आं बेखौबो खेबसे बुंबावनोसै B38 H4 B5 H2 बेफोरबायदिबो ओंखारगासिनो दङ बेफोरखौ इउज खालामो जोंथ' मिथिखायानो बेखौ आरो बिनि गेजेराव मा बुंदों सरि गाइस बिनि गेजेराव मा बुंबावदों Utrecht University of the Netherlands name in this antibody 47D11 बेबो ओंखारदों बेयावबो ओंखारदों होनना बुंदों थ' एन्टिबडिसआथ' गोबां जायगायाव ओंखारगासिनो दङ आरो नैबे दा एन्टिडट ओंखारदों माने एन्टिडट नङा माने एन्टिडट माने भेक्सिन एन्टिडट हमना लादो सापज भेक्सिन आरोना जायखौ जों भेक्सिन जों बुंबाय थादोंमोन नागिरबाय थादोंमोन भेक्सिन माला ओंखारगोन खायसे मानसिया भेक्सिन माने मा बेखौ मिथिया खायसे मानसिया एन्टिडट माने मा बेखौ मिथियो खायसे मानसिया भेक्सिन माने मा बेखौ मिथिया खायसे मानसिया एन्टिडट माने मा बेखौ मिथिया स' एखेखौनो हमना ला एन्टिडट आरो भेक्सिन सेमखौनो हमना ला मिथिबायना स' माने फाहामो दे मानसिया बेमार जादोंब्ला माबा मोनसे भाइरासनिफ्राय रैखाथि होनाय इनफेक्ट जानाय मानसिनिफ्राय रैखाथि होनो थाखाय जों माबा मोनसे डिसकभार खालामो निउ थिंस जायखौ जोङो जोंनि देहानिफ्राय माने रैखाथि होनो हानाय स' भेक्सिन माने माबानिफ्राय मा होनोमोनलाय USA निफ्राय ओंखारदों होननानै बुंनाय मथे दायो बेवहाय ट्रायल खालामनाया साक्सेसफुल हिसाबै ओंखारदों मडार्ना होनना बुंदों एफेरा फार्मासिउटिकेल कम्पानिनिफ्राय बिथांनि सिअनि मुङा जाबाय मा होनोमोनलाय आं दानि खोन्थादोंमोन ना नोंथांमोननो स्टेफेन भेन्सेल बेनि सिअआ स' गाइस बेबायदिनो आं मोनसे रिकुवेस्ट खालामो जे नोंथांमोना मोजां न'आव था आरो आंबो मोजां न'आव थागासिनो दङ बयबो गोसो गोथारै खामानि मावनांगौ दङ लोगोफोर आरो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा बे बड'लेण्ड बा BTRखौ बड'लेण्ड स्टेट लांथारनायाव गोसो होथारै एखेबारे इफर्टस होनांगोन नाजानाय होनांगोन थांनानै थानांगोन बयबो आरो मार्केटफ्राव थाङोब्ला बे रुलखौ गाइडलाइन्सखौ एसे फल' खालाम प्लिज रिकुवेस्ट खालामो अननानै आंनि लोगोफोर आंनि बिदामोन आंनि आदामोन आरो बिनि गेजेराव आं बेखौबो नोंथांमोनखौ बुंनो सानो लोगोफोर होननानै नोंथांमोना खुसिजों जानला मोनला ओंखारनाङा आरो बाहेरायाव ओंखारनाङा खुसि एखेबारे जमायै ओरैनो नाङा फाङा ओंखारनोबा जास्ट इम्परटेन्टआवल' नोंथांनि जिउआ नोंथांनि थाखाय बिराद इम्परटेन्ट मिथिबायना नोंथांनि जिउआ जोंनि बर' हारिनि थाखायनो गोबां इम्परटेन्ट नोंथांनि थाखाय इम्परटेन्ट नङाबाबो मानो होनबा BTR पपुलेसना बर'निया गोबांनि गोनांथि दायो पलिटिकेलनि मामलायाव आं माखासे भिडिअ आपल'ड खालामगासिनो दङ नोंथांमोना बेखौ नायनानै एसे एनालाइज खालाम आरो बेखौ शेयार खालामबानो जाबाय आं जेसे हायो जेसेबांखिनि रायजो राजाफोरनि केन्डिडेटफोर जेसेबांखिनि बबे जायगानि बिसोरजों मोजां इन्टारभिउ लानानै मोगा मोगि खालामनानै आं नोंथांमोनजों देखायगोन अके गुड इभिनिं ब्र दा BA 6 सेमेस्टारनि एग्जामा जुलाइआव जामारगोन नामा जाबाथ' मिथिगोनानो हरखाबैनो नङा होमबा दा मानसिफोरा दासिमबो फाइनाल डिसिजनखौनो होथ'वाखै दा फाइनाल डिसिजन होबाबो जुदि दाबायदि एकदमबारे माने कर'ना भाइरासनो बारानिफ्राय बारा जाबालाय मा जागोन फाइनाल डिसिजन होबाबो नङा होमबा खुनु रिस्क गैया दायो खुनु रिस्क गैया बुंनो हागौ कि जुलाइआवनो जानो हागौ बा जुनावनो जानो हागौ मिथिबायना एग्जामा जागोन होननानै बुंनो हागौ बाट जुदि बे समावनो जुदि भाइरासानो साग्लोबनानै बारानिफ्राय बारा जासिनबा अब्ला मा बुंगोन नङा होमबा स' गिनो गोनां जायो बेफोरखौ स' जोङो दासिमबो फाइनाल जों मोनदोंब्लाबो फाइनाल मोनै बायदिसो सिस्टेम आरोना स' बेफोरबायदि आखल गाज्रि जे गोथै सहखौ बोखारनानै रेप खालामनाय जिनाहारि खालामनाय बेबायदि आखल आखुखौ दामाव
सासे मावबाय आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि उजिनाङा बेफोरबायदि खालामोब्ला जोंनि हारियाबो मान सनमान थाङो बर' जाथिनिया ओरैबायदि बेफोरबायदि थाङो स' प्लिज गावनि जातिखौ एसे रेसपेक्टआव दोन गोजौ थासेयाव लांनो नाजा गावखौबो लोगोसे गावनि जातिखौबो गोजौआव लानो थांनो नाजा खुलुमबाय रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाखौ आंनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानाव लोगोसे गासिबो खुलुमनाय थाबाय गोजोन हर सुइट ड्रिम आरो लास्टआव कमेन्ट मा होदों सोर बुंदों ब्र आं 2 नं आमगुरिनि फैथारला माथो मा होनदों नुलानो जोंनि गामियाव ब्र खामानिया गोबां जायगायाव बेरायगासिनो दं ओरैबा थांनाय ओरै थांनाय स' बेफोरावनो मोनफ्रोमबो मोनसे जायगायावनो थानो हायैबाय जादों बाट आं दायो बासुगाव दङ लोगोफोर बासुगावनिफ्राय ओमफ्राय दा आङो साननैसोनि गेजेराव आरो माखासे जि खामानि दङब्ला बेखौ आं मावगोन गाबोनहाय मोनसे आंनाव बुस्थु फैनो दङ आं अनलाइन अर्डार हरदों बे अनलाइन मोनफैबानो बिनि गेजेराव आङो खामानिखौ जुदि आङो सारनाव सोंनानै जायखिजाया बिपिएफनियानो जा इउपिपिएलनियानो जा जायफोर केन्डिडेटफोरा इन्टारभिउ लानो राजि दङ बिथांमोनजों आं कल खालामलायनानै बिथांमोनजों इन्टारभिउ लागोन जायफोर गोसो दं बिथांमोनजों थांगोन आं गारि रिजार्भ लानानै थांगोन आंनावथ' दायो गारिथ' गैथ'खाया नालाय रिजार्भसो गाइस गोजोन हर सुइट ड्रिम बाय खुलुमनाय थाबाय जय बर' हारिनि जय बयबो कमेन्ट होनांगोन दै जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय दा नांला बंसा जय बर' हारिनि जय मानो बुंलाबायदों नामा आरे जों जय बर' हारिनि जय बुङाब्ला सोर बुंगोन जों जय बर' हारिनि जय बुङाब्ला सोर जय बुंगोन हा जय बर' हारिनि जय